खुलुमबाय रायजोफोर दिनै दंफैयो आङो चिरां जिल्लानि हाग्रामा ब्रिजआवहाय दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला बेयावहाय बेबायदिनो आइ रिभार मागो दमासि फेस्टिभेल जानो थांगासिनो दङ दा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायलांनो सानदों खोनानो मोनदों बेयावहाय बेबायदिनो गोबांथार सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरबो सफैगोन होननानैहाय ओमफ्राय कालचार प्रग्रामबो जाबाय थागोन होननानैहाय खोनानो मोनदों ओमफ्राय बेजों लोगोसे बेयावहाय मा रोखोमनि बानायनाय जादों गोबांथार बेयावहाय नुनो मोनदों नोंथांमोना बेकग्राउन्ड केमेराजोंहाय दा माखासे गोबांथार बेयावहाय दखानफोर गिदिर गिदिर रेस्टुरेन्टफोर लोगोसे ओरैहाय सोरखि खेलामा खेलाफोरबो थागोन जानांगौ आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों गासैखौबो लाबोगासिनो दङ कमिटिनि माखासे दैदेनगिरिफ्रा आंखौ लिंहरनायलाय बे हिसाबैनो दा बिथांमोननिफ्राय क्लियार मिथिनानै लागोन ओमफ्राय बेजों लोगोसे सोर सिंगारफोर बेयावहाय पार्टिसिपेट खालामफैगोन ओमफ्राय सोरखौ इनभाइटेसन खालामदों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दङ दा बेनिखायनो जायफ्रा बेरायफैनो गोसो एबा नायफैनो गोसो नोंथांमोना नायफैनो हागोन दा बिथांमोना खय थारिखनिफ्राय अपेनिं खालामनाय जायो बेखौबो आङो मिथिना लासिगोन गोबाव खालामालासिनो नोंथांमोना नायलांनो हागोन हाग्रामा दालांनि ओरै सा जोबनायथिं आरोना साहाथिं बिनि गाहायावनो सानजाहाय जोङो दा मागो फेस्टिभेल खुंनो थांगासिनो दङ दा बेयाव जोङो 13 थारिखनिफ्राय 20 थारिखसिम खुंनायनि लाहार फाहार खालामदों दा 13 थारिखनिफ्राय जागोन आरो प्रग्रामा ओमफ्राय जोङो स्पेशल गेस्ट हिसाबै जोङो बे पानिराम सारमोनखौ दोनदों ओमफ्राय जेम्स सारमोन फैगोन बिसोरखौ माबा खालामदों दा जोङो हारिमुवारि कालचार ओरैहाय स्टेज प्रग्राम हिसाबै जोङो माबा लादों माखासे आर्टिस्टफोर फैगोन सिंगारफोर फैगोन माबा फैगोन 13 थारिखआव गिटारसि रामसियारि फैगोन आरो बिनि उनावहाय थुरुन्दामोन फैगोन ओमफ्राय दाहार बेन्डनिफ्राय फैगोन खनसाय ब्रह्म ओमफ्राय 20 थारिखआव माबा फैगोन फुंबिलि ब्रह्म फैगोन आरो बिनि गेजेरावहाय दङ माबा डान्स कम्पिटिसन दङ मडार्न संजोंहाय ओमफ्रायो सिंगेल डेन्स ग्रुप डेन्स बादायलायनाय जागोन आरो बियो कन्टिनिउलि लांबाय थागोन नामा कन्टिनिउ प्रग्राम दङ दैलि प्रग्राम दङ ओमफ्राय बेजों लोगोसे बेकग्राउन्डजों नुहरदों गिदिर गोबांथार स्टेजफोर बानायनाय ओमफ्राय बेवहाय जेनेबा मा बानायगोन जेनेबा बै उनथिंजाय ओरैहाय बिथिंजाय माबा दख'ना दखान मा दखान बिदि दंजोबो ट्रेडिसनेल जानाय लोंनाय दङ गाननाय जोमनाय बिदि ट्रेडिसनेल बुस्थुखौ देखायनो नाजादों आरो जेनेबा गारि सालायनायफोरनि सायावहाय माबाफोर मेसेज हरगोन नामा कमिटिनिफ्राय दा माखासे जेन गाज्रि जाथायफ्रा जानो मोना जोङो आफादनिफ्राय बेखौनो खावलायनो लुबैयो जाय बिथांमोनहा बे जोंनि मागो फेस्टिभेलाव रंजानो बाजानो फैगोन नोंथांमोनहा मोजाङै मोजां थाङो आरो मोजाङै मोजां फैनो हायो जाहाथे जानाय लोङै न'आवहाय गावबागाव देहाखौ लानानै मोजाङै मोजां सहैफिनो जों बेखौ आसा खालामो जोंना प्रग्रामा 10टायावनो बन्द' जागोन नोंथांमोनहा 10टायावनो बिनिफ्राय ओंखारलांनांगोन आरो बे जायगानिफ्राय 10टासिमल' जागोन मोनानि 10टासिमल' दा नोंथांमोना नुनो मोनदों नैबेयावहाय बेबायदिनो बेलागुर सावनो थाखायहाय रेडि खालामनानै दोनजोबबाय नै बेयावहाय फुरा रेडिखासै नैबे बेलागुरखौ सावगोन जाहैबाय 14 थारिख फुं अखा नायसि दाउला गिसिबनायनि सिगांनो सावगोननो दा बेखौहाय बेबायदि रेडि खालामना दोनबाय आरो ओमफ्राय नैबेथ' हाग्रामा ब्रिज जाहैबाय ओमफ्राय बिनिनो नै ओरैहायनो बानायदों जिथुनाखि आइ रिभार मागो दमासि फेस्टिभेल नैबेयावहायनो बानायगोन आरो दा बिराद गुवार दे बियो ओमफ्राय दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे क्लियारै देखायनो सानदों ओमफ्राय नै बेयावहाय गोबांथार खुरुमजा बागान दै नैबे बिराद गिदिर खुरुमजा बागान नै जोंना नाफामफ्रासो बारा बेफोरबायदि मावाना खिन्थु मावोब्ला थाखा दं नै बिराद थाखा बोखांनोसैलाय मालाय बिसोरो दा बैथिंजाय थाइजेनबाय ओमफ्राय जेखियानो जादोला नै आङो देखायनि राउन्डखौ गासैबो बुंहोजोबगोन आरो दखान गोजा एक्सप'बो दंनो दायोसो आं कमिटिनिफ्राय मिथिनानै लाबाय एक्सप' दं होनदों आरो एक्सप' थायोब्ला बेबायदिनो बायदि रोखोम नोंथांमोना शपिं खालामनानै लांनो हागोन खम बेसेयावनो मोनलाङो आरो गानग्रा जोमग्राफोरबो मोजां जिखिया बुस्थु लाया मानो ओमफ्राय नुदोंना नोंथांमोना नै बेयावहाय स्टेज बानायगासिनो दं बिराद गिदिरनो बेयावहाय माने मेथाइ खननाय मोसानाय मुसुरनाय थाया रावबो मुसुरा स्टेजआव मुसुरनायबो थायोना मुसुरनाय थाया रावबो मुसुरा मानो स्टेजआवलाय माला मुसुरनाय नुखो आच्छा सोर मुसुराना स्टेजआवथ' बेखौसो होननाय मुसुरनाय मोसानाय मुसुरनाय होननानै बुङो खिन्थु मुसुरनाय थाया मोसानाय मेथाइ खननाय थागोन फावथिना थागोन हयथ' स्किटफोर थागोन लेक्सार मारिनाय
गाबोन अपेनिं खिन्थु जागोन लोगोसे जेरावबो मुसुरनायखौ नुफेराखै दा हा मुसुरनायखौ आं नुवाखैनो नायगौसो मेथाइ खनगिरि बिसोर फैगोन गाबोननि मेथाइ खनगिरिया जाहैबाय गिताश्री रामसियारि फ्रम गुवाहाटी फ्रम गुवाहाटी आदसा दा नै बियो फुरा स्टेज बानायगासिनो दं आरो बेवहाय माने जायफोरानो आर्टिस्टफ्रा फैगोन बेवहाय पार्टिसिपेट खालामफैगोन आरो गान खनगोन डान्स पारफरमेन्स खालामगोन आरो दा नोंथांमोना नुनो मोनगोन आरोखि ओमफ्राय ओरैहाय नै जेथ' नै बेवहाय ओरैबादि हाद्रि खुलायनाय मोसागोन आरोखि बेवहाय मानसिफ्रा दा बेबायदि आरोखि माने कन्टिनिउ प्रग्राम लागोन होनदों नैबेयावहाय माने कन्टिनिउ नैबे प्रग्रामा जागोन आरोखि समनि रादाबनि आदा खौरांगिरि आदाया औ ओमफ्राय दा आं आदानिफ्राय फंनैसो मिथिना लानि जे गोबाङानो दिनै बेबायदिनो मागो फेस्टिभेलखौहाय पालन खालामो एबा मानियो बिनि गुबै ओंथिखौ एसे मिथिहोहरनो थाखाय आदाखौनो खावलायबाय ओंथि हिसाबैथ' आङो मागोनि सोमोन्दै गुवारै आङो बेखेवनानै होनो हानाय नङा आं उन्दैनिफ्राय जिथु बर' न'खरावनो जोनोम मोननाय बे हिसाबै जों गोदो उन्दैनिफ्राय मागोखौ जेरै फालिबोदों आंनि मेगनजों नुनाय जोङो बे मागोनि 1 थारिख फैनायनि सिगांनो सप्तासे 10 दिन सिगाङाव बेलाघर बेखौहाय बानायनाय जायो भेलाघर माने एसामिस सोदोब बेयो सुइटेबोल बर'नि सोदोब नङा बे जोङो लावखार ओंखाम जानाय होनना बुङो आथिखालावथ' पिकनिक जानाय होनना बुङो दा बेबायदिनो न'नि एसे जानगाराव न'सा न' बानायनानै मा होनो थालिर बिलाइ गोरान माइ जिगाब बे नारा बेखौ हानानै न' बानायनानै खाथियावहाय बेलाघर बानायो दा बेहाय हरसे रंजानायजों न'नि बाहेरायाव ओंखाम संनानै जानायजों बिदिखौ नुबोदों जोंबो उन्दै समाव जाबोदोंमोन दा बे ओंखाम जानानै अखानायसि बे संक्रान्ति जिथु होनना बुङो जोबथा बे माग दाननि सिगां पुस दाननि जोबथा खालार खालि बिदि जानानै फिथा सिथाव जानाय बिदि बेदर ना बिदि जाखांनानै हरसे उन्दुनानै सोरांसे समाव बे बेलागुरखौ सावोमोन आरो बे सावनायनि सिगां खाथियाव दैसा दंबा दैसायाव थब्ल'यो बा फुख्रि दंबा फुख्रियाव थब्ल'खांनायनि उनावहाय बे बेलागुरखौ सावनानै जों अरखौ सायोमोन माने आबै आबौमोनहा बुंनाय बायदियै जोंखौहाय गोसोआव बोलो होनो थाखाय बुंनाय बायदि जों मोनोमोन माने बै समाव मोनसे स्लक बुंनाय जों खोनानो मोनोमोन धुम बेलागुर मोसानि बिगुर हाबफुवा हाबफुवा मोसानि बिगुर बेबायदि जों स्लक खोनानो मोनोमोन माने बेखौ ओरैबायदि बुंनो थाङो जिब जन्थुआ गोजांनायखौ बुजिना मोना दा बेबायदिनो मोसाया माने बोलोगोरा जुनार हिसाबै मोसाजों रुजुयो फुङाव बे थब्ल'ना दुगैखाङोब्ला जाय दुगैनाय गोजांनाय बहर नालाय बे दुगैनानै बेयाव अर सायनानै गावनि दुंखांनायखौ लायोमोन आरो दा बेखिनिसिमखौ आं बुंनो हायो दा आंनि बुंनायानो नोंथारगौ बे नङा माने बे बिहु होनना बुङो बिहु माने बे हारसानि बिहु सोदोब जों बैसागु जों मोनथाम रोखोमनि फालियो बर'आ बे काति बैसागु माने काति बिहु माने काति फोरबो होनना बुङो जों बर'आ बेनि उनावहाय नैबे दमासि फोरबो मागो फोरबो बेनि उनाव रंजालि बैसागु बे मोनथाम फोरबोखौ गुबैयै फालिनाय जायो आबादजों सोमोन्दो गोनां बे काति फोरबोआ जोंना बे एसे आंखालनि सम बे समाव गायनाय फुनाय माइआ बिथराय खिलिहांनाय बे सम जायो बे समाव आंखाल जायो एसे गायना फुनानै नों आबादा मोनथ'यै सम बेनि उनावहाय नैबे आबाद बोखांनायनि उनावहाय मागो बे जानायनि फोरबो आरो बयबो ना बेदर न'खरै मोखां नायलाय जानाय बेनि उनावहाय फैयै फैयै बे रंजालि बैसागुआ फैयो बेहाय बयबो रंजानायनि सम दा आंनि मोनदांनायाव बेखिनिया खिन्थु आंनियानो जाजोबथारनांगौ बे नङा माखासे गोरों गोरा दं बेनि एक्सप्लेनेसनखौ साबसिनै होनो हागोन आंनि मोनदांनाया बेखिनिया आरो दा गोजोननाय थाबाय बेखिनिखौ मिथिहरनायनि थाखाय